हेलौ लोगोफोर आंनि बे चेनेलखौ नायगिरि साफ्रामनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि बे दिनैनि जेनाखि भिडिअ लानाय बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आङो नंगौ सासे इउपिपिएलनि सासे लिडारमोन आरो आं बिपिएफ दोलोनिफ्राय एंगारनानै जेलानाखि आङो इउपिपिएल दोलोआव हाबो एमपि इलेक्शननि सिगां अब्ला समाव आङो मानाव गेदेर सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि सारनि न'आवनो थायोमोन आरो एमपि इलेक्शननि सिगां आंखौ ओरैबायदि खालामदों लायै आंखौ गामि आंखौ स्पेस होहैदों खौरां आंनो होजोबनो मोनदों आंनो बाथ्राखौ बुंजोबनो मोनहैदों नाथाय आं बेफोरबायदि खस्थ' खालामनानैब्लाबो दिनै आं नायफिनजायाखै मानो आरो आं गावनावनो थायोमोन आंनि फैनायनि जाहोना जाहैबाय आंनि फिसालाया ओरैबायदि गाबोमोन ओरैबायदि गारां थसिब जालायनाय गाबोमोन लोमजायोमोन बे हिसाबै आङो बिथांनि न'निफ्राय फैदोंबाबो आङो सम थांबाय थादोंमोन नाथाय आंनो मोनसेबो स्किम हराखै आंनो मोनसेबो उन्नति खालामाखै आङो आसा खालामदोंमोन मोनसे सरखारजों फैनायावहाय सरखारजों थानायावहाय दिनै सरखारजों मानो थाखाय थायो गावनि देहानि जेंना गावनि समस्याखौ सुस्रांजानांगौनि सार्थ'आवहाय रुलिं सरखारजों फैयो नाथाय रुलिं सरखारजों फैसेयावबो आंनि देहानि जेंना आंनि समस्या मोनसेबो सुस्रांजायाखै आङो बेनिख्रुइ बांसिनसो रिन जादों आं बांसिनसो दा दिनै रिनखौ आं सुख'जोब्बाय आङो दा बेखायनो सरखारजों थासेयावबो जोङो दिनै जेबो उन्नति जायाबा सरखारजों थासेयावबो जोङो जेबो मोनाबा होमबा सरखार गैयैजों थानाया साबसिन होननानै आङो दिनै बिथांमोननिफ्राय रिजेन होनानै आङो दिनै जेनाखि एक्स N.D.F.निफ्राय जोनोम जानाय एक्स N.D.F.नि बिखानिफ्राय जोनोम जानाय बे पलिटिकेल पार्टी जायखौ होननानै बुंदों APB अथ'रिटिभ पार्टी अफ बर'लेण्डआव आङो दिनै इनभल्भ जादों आङो दा इनभल्भ जानायजों लोगोसे ओरैबायदि थांखिखौ नुबाय ओरैबायदि साननाय हनायखौ मिथिबाय एक्स N.D.F.नि गेजेरजों जोनोम जानाय पार्टीया जायनि फलावहाय साफ्रामबो बर' जाथि हारिनि थाखाय मावदों हारिनि थाखाय जिउखौ बावनो हादों हारिनि थाखाय गावनि बिमा बिफा बिदा फंबायखौ एंगारनानैब्लाबो दिनै गावनि जिउखौ बेसेन गैयैफोरबादि दिनै नांनाय हिसाबै दिनै नांनायनि जेनाखि उद्देश्यआनो बर' जाथिखौ बासायनाय नों आं रायजो राजा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ बासायनांगौनि जेनाखि सार्थ'आवहाय नांबोनाय हिसाबै दा दिनै N.D.F.निफ्राय बे मोनसे पलिटिकेल पार्टीया जोनोम जानायजों लोगोसे आं बेखौनो बुंगोन बेखौनो खावलायगोन आङो मानो होननानै बुंबा गावनि बेसेन गोसा जिबनखौ देरसिन होननानै सानालासिनो दिनै एक्स N.D.F.आ जिउखौ दान होनानै नांबोनो हादोंब्ला दिनै एक्स N.D.F.आ जिउखौ दान होनानै नांबोनो हादोंब्ला दा बे हिसाबै दिनै अथ'रिटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बा APB पार्टीया दिनै रायजो राजाफोरखौ बे जातिखौ बे हारिखौ नायालासिनो मालाबाबो थानाय नङा आरो बयनिख्रुइबो सिगांसिन N.D.F.नि केस आरो N.D.F.नि समस्या सुस्रांनाय N.D.F.खौ जेलनिफ्राय उइथड्र खालामनानै लाना फैनाय आरो लोगोसे N.D.F.नि रिहाबिलिटेसन दिनैसिम साक्सेस जायाखै N.D.F.नि बेराफारसे मुंख्लं जायखौ नाम बुङो मार्टार्स बिथांमोनहाबो दिनैसिम मोनफुंजोबाखै दिनै बेखौ नोंथांमोनखौ आङो खावलायहरगोन दिनै APB पार्टीया दिनै सरकाराव फैयोब्ला बे गासिबो साक्सेस जागोन एक नाम्बारावनो N.D.F.नि केस एक नाम्बारावनो N.D.F.खौ जेलनिफ्राय लाबोनाय आरो 2 नाम्बारै आं सानगोन लारि बुंलांगोन आं 1 नाम्बार 2 नाम्बारनि खोथा गैयामोन लारि बुंलांगोन आं आरो जेनाखि मोननो गोनां रिहाबिलिटेसन जानाखि मोननो गोनां जेनाखि मार्टार्स एक केसिया बेखौहाय गासिबो मोनजोबनांगौनि सार्थ'आवहाय दिनै जोनोम होदों आरो गासैखौबो उन्दै गिदिर नेवसियालासिनो उन्दै गिदिर सनमान होआलासिनो दिनै सनमान होनानै दिनै बे पार्टीखौ जोनोम होनायजों लोगोसे हानायखिनिखौ नाजालांगोन होननानै आं खावलायो आङो मिथिगौ दा बे हिसाबै आं साफ्रोमबो जेसेबांनाखि बिटिआर हालामाव थानाय रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरगोन जोंनि बे एक्स N.D.F.नि गेजेरजों जोनोम जानाय जेनाखि APB पार्टीखौ सापर्ट होयो आरो लोगोसे जेसेबांनाखि जनजगस्ती बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमखौबो जेनाखि समस्या जेंना गासैबो
जेंना समस्याजों बुग्लिजानाय बा मोगा मोगि जानानै थानांनाय बिथांमोनखौबो सुस्रांलांजोबनांगौनि सार्थ'आवहाय दिनै बे पार्टिया जोनोम जादों। बे पार्टिया गोदान, दा बेखायनो गासैखौबो आं सापर्ट होनो आं खावलायगोन। लोगोसे एकर्ड जानायजों लोगोसे इउपिपिएल दोलोआ जोनोम जादोंमोन। जोनोम जानायजों लोगोसे बयबो हारि माहारि जेसेबां दङ बिटिआर हालामाव गासिबो सापर्ट जाजोबदोंमोन। मानाव गेदेर प्रमद बर' सारा मालाबाबो बेबादि मावनाय नङा, जिबादि खोथा बुंबोदोंमोन जोंखौ गासिबो नायजोबगोन, जोंखौ गासिबो हेफाजाब होजोबगोन, बियो हानायखिनिखौ सिगांनि बादि जानाय नङा होननानै बेसेबां सापर्ट होदोंमोन। दिनै औवा थसे थनैबाबो केम्पिंआव हरदोंमोन, माइरं दान हरदों, फैसा दान हरदों, नाथाय नोंथांमोना बेखौ मोनफिनाखै। दिनै औवा थनैया नोंथाङा जुदि दुब्लियाव गायोमोनब्ला 5 बोसोरनि गेजेराव औवा थसेयावनो ट्राक गंसे औवा जायोमोन। होमबा ट्राक गंसेयाव नोंहा खय हाजार मोनोमोन? थनै औवाजों ट्राक गंनै, थथाम औवाजों ट्राक गंथाम। दिनै बिनि सुद आसल नोंथांमोननो होफिननो रोङाखै। दा बेखायनो मुला जागोनखौ नोंथांमोननि सिगाङाव आं बुंगोन, मुला जागोनखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो, नङा होमबा? बिलाइ गांनैयावनो सिनायो, नाथाय मुला जायैखौ बिलाइ गांनैयावनो सिनायखायो। मानो? बेयावनो रानहैलाङो। दिनै सरकारा रलिं पार्टिया, दिनै इउपिपिएल सरकारा सालायबोबाय 5 बोसोर, नाथाय जोंनि बिमा माहारिनो सनमान होनो रोङाखै, जोंनि बर' जाथिनो सनमान होनो रोङाखै। बै गरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाफोरनो दिनै सोरबा बन बोनानै जाग्रायाबो बिथांखौ हाय प्रमद बर' सार होननानै दिनै एकदमबारे केम्पिं खालामनायावबो बिथांमोननो दान हरदोंमोन। औवानिफ्राय लानानै, माइरंनिफ्राय लानानै, थाखा फैसानिफ्राय लानानै दिनै बेखौनो होफिननो रोङाखिबा 5 बोसोर ट्रान्स जाजोबलांबाय। दिनै होमबा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सापर्ट होगोन ना जोंनि बे N.D.F.B गेजेरजों जोनोम जानाय APB अथ'रिटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ सापर्ट होगोन? आं बेखौसो दिनै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरगोन। दिनै नोंथांमोनानो सिन्था खालामना लादो, नोंथांमोनानो साननानै लादो, नोंथांमोनानो सारि जारि खालामनानै लादो। इलेक्सन फैयोबाल' बिसिनाव PM किसान ओंखारगोन, इलेक्सन फैयोबाल' अरुण'दयनि फर्म रानगोन, इलेक्सन फैयोबाल' अबेबा BRPLनि साख्रि ओंखारगोन। दिनै आं बेखौनो बुंगोन, दिनै MP इलेक्सननि सिगां खय हाजार फर्म होआमोन, दिनै बे मोगथां महराव जानानै फैदोंना? मोगथां महराव मालाबाबो जानानै फैयाखै, बेखौ डास्टबिनाव गारसोदों। आरो बे सिरिसे नै ट्रान्स जेनाखि BTC इलेक्सना फैगोन, बिसिनि ट्राम्स जाजोबगोन, अब्ला बिथांमोना मा ओंखारगोन? बैखौनो आरो सिरिसे बे अरुण'दयनि फर्मखौ लानानै पलिटिकेल गेलेबावगोन। बेखायनो सांग्रां जानाया मोजां रायजो राजाफोर। नोंथांमोनहा बिसोरखौ नायोबा आंजों गाखोफा, आं देखायहैगोन सोर मा न' लुदों, सोर बहाय मा बायदों, सोर बहा मा खालामदों बे फैसाखौ, नङा होमबा? बेखौनो आं देखायहैगोन। जेरैबायदि N.D.F.B नामाव 1500 कौटि फैदों होननानै बुंदोंमोन, दिनै बे 1500 कौटिया फैयाखै होननानै आं बेखौ मालाबाबो बुंनो हाया। मानो? जायनि फलाव जोंना भारतनि नखर मन्त्रि बिथांमोनहानो बुंदोंमोन, भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांमोनहानो बुंदों बर'लेण्डनि थाखाय 1500 कौटि माबाखौहाय खालामनानै हरबाय होननायजों लोगोसे मानाव गेदेर प्रमद बर' सारमोनहा मानो आखाइ खबामोन? नङाबाथ' आखाइ खबामोन ना, नङाबाथ' सापर्ट होआमोन ना। दिनै बे फैसाया बहा थांखो? बे फैसाखौ मा खालामखो? दाना बे फैसाजोंनो बिथांमोनहा न' बिल्डिं लुख्रुबदों होननानैसो आं सानगोन। जायनि फलाव जोंना मानाव गेदेर सिगनेटरि सासे N.D.F.B दिरेन सारमोनहाबो बेखौनो दुखु मोननानै बिथांमोनजों गोरोबनो हायाखै। मारै? बिसोर जाखानायाव आं बोरै गोरोबगोन, नङा होमबा? बिसोर जाखानायाव आं बोरै गोरोबगोन? नाथाय सिद्दा मानसि दिरेन सारा, सिद्दा मानसि। आं बेखौनो बुंगोन दिनैनि दिनावहाय, दिनै 1500 कौटिखौ जुदि गमामायैनो मोनबोआखैमोनब्ला, गमामायैनो बे बिटिआर सक्तिनि गेजेरजों सिगनेटरिफोरनो हराखैमोनब्ला,
बिथांमोनहा बोरै आखाइ खबना होनो हाखो बोरै सापर्ट होनो हाखो 1500 कौटिखौ जाजोब्बाय दा आं बेखौसो सानो दा बेखायनो आं दिनैनि दिनावहाय बे टपिकखौ लाबोदों आरो आंहाथ' दिना नै बारा गोबाव गैला 14 थारिखआव आं गाखोगोन नागालेण्ड 15 थारिखआव कट दङ बे मे मासावनो गाबोन सानसेल'सै समफोरनो गाखोगोन आं होमबा जोंहा केसनिफ्राय लानानै बुग्लिजाबाय था बाबाबो गला गावनि खामानिखौ गारनानै थांबाय था खामानि खथि खालाम खामानिखौ नेवसिनानै जोङो थांबाय था फैसाबो गारैबाय था बेबायदि जोङो खस्थ'जों भुगिनांनाय हिसाबै आं दिखारजों दिनै बुंदों रायजोफोर दिनै बुंदों आं बुंनाया गोरोन्थिफोर जादोंबा अननानै निमाहा हो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय सरि